बे समाव आङो आथिखालाव बर'नि गेजेराव जेसेबां निउस पर्टेल दङ दिनै बर'नि जि थामोनथा आरो सिनायथिनि थाखाय जुजिनाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गोजोनथिनि थाखाय जि खामानि मावबाय थादों बिटिआर एकर्ड जादों बे थासारियावबो जों दिनै गोजोनखौ फैनाय नुदों नाथाय सम सम आरो गुबुनफोरा गोजोनखौ आरो सिमफायफिननो नाजानाय नुदों बावैसो जों नुबाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि गेदेमा बिथांमोनखौ लोगो हमनायजों लोगोसे बिथांमोना माखासे एलिगेसन लांदों आथिखालाव प्रमद बर' बिथांनि सायावहाय बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौ एलिगेसन होदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जाया धर्मान्तर खालामदों खृष्टान धोरोमाव सोदों बायदिसिना माखासे एलिगेसन होनाय नुदों बेखौ जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय आं उदालगुरि जिल्ला जानानै गोख्रों सोंखारियो बियो बिथाङा जिखिनि एलिगेसन होदों बा दिनै दिल्लीयावहाय रिटेन भाबे कमप्लेन होदों बियो जोबोद मिनिथाव जादों आरो बियो जोंनि थाखाय मोजां नङा बर' माहारिनि थाखाय बर' माहारिया दिनै गुबुन गुबुन धोरोमाव गावनानै दङ माने धोरोमखौ आश्रय लानानै दङ ब्रह्म धोरोमानो होन बाथौ धोरोमानो होन बा खृष्टान धोरोमानो होन बौद्ध धोरोमानो जायखिजाया बुहुमनि जेसेबां धोरोम दङ बर'फ्रा फ्राय लाजोब्बाय अब्लाबो जों बर' हिसाबै आथिखालाव जोङो खौसे आरो बिनि थाखाय जोङो बर'नि जि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जि गोलाव जुजिबोनाय बे रायजो गोमानायनि उननिफ्रायनो साहित्य सभा दानायनि उननिफ्राय ट्राइबेल संघ दानायनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद दानायानो होन दिनै बड'फानि दैदेननाय होन रन्जन दैमारि बिथांनि हाथेर सोमावसारनानै दैदेननायानो होन गासैबो बे माहारि दानायनि जि सोमावसारनाय बेयाव बर'फोरा खौसे दङ जि धोरोमावनो थाया मानो आरो जि धोरोमावनो थाया मानो गावनि राव थुनलाइ हारिमुखौ गाराखै बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बिदिनो जों थांनांगोन नंगौ बर'आ गोदो जोंहा रायजो दंमोन राजा दंमोन असे राव थुनलाइ हारिमु दङमोन नाथाय जोङो समनि फाखनावहाय जोङो समाव रायजोआ गोमाबाय जोंनि राव थुनलाइ हारिमु बेफोरो थेर बेथेर जानो हमदों जोंनि गेजेराव लेखा शिक्षा दीक्षा गैयिनि थाखाय जोङो जोंनि गुदि धोरोमफोरखौ फोसाबबोनांगौमोन राव थुनलाइ हारिमुखौ आल लानांगौमोन बेखौ जों समाव हायाखैमोन बिनि जाउनावहाय गेजेर ससेयाव बर'फोरा माखासे सोरबा गुबुन गुबुन धोरोमखौ आजावबाय अब्लाबो दिनै गावनि राव थुनलाइ हारिमुखौ गाराखै बेनि थाखाय आं बुहुमनि गासै बर'फोरखौनो साबायखर बावो आरो जों बिदिनो थांनांगोन दा नाथाय नैबे समावहाय राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाग्रामा महिलारिया जि बाथ्राफोरखौ बुंदों माने सोरबा प्रमद बर'आ माने खृष्टान धर्मान्तर खालामदों बे खोथाया माने नंखायथार प्रमद बर'आ बाथौ धोरोमारि नङा होमबा बिनि बिसिया बेबोथ' फेलार जाबाय बिनि उनाव एमएलए इलेक्सनाव फैफिनगोन होनदोंमोन बेबोथ' फेलार जाबाय बिथाङा उपाय गैयै गावनि साथाम एमएलएखौ माने बिधायनि दलावहाय बिजेपिनो समजायनानै दा बिजेपि जानानैसो खामानि मावबाय थादों सरन बर' बिथां दुर्गादास बर' बिथां दिनै बिथांमोना खामानि मावबाय थादों दा बेयावहाय आरो बिथाङा दायो जोङो गोजोननाय मोनगौमोन बिथाङा 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय आरो जों दिनै पावाराव दङ बिथाङा गुड मोनसे पलिटिकेल पार्टि जानानै अपोजिसनाव थानानै जों जुजिबाय थानायबा रायजो राजाया गोजोननाय मोनगौमोन नाथाय बिथाङा नंखाय बाखाय एलिगेसन होनानै प्रमद बर' सरकार माने नै दाखालिसो जोनोम जानाय सरकारा माने 600 कोटि थाखा केलेंकारि खालामदों खृष्टान धर्मान्तर खालामदों नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा आरो बिजेपि जानायनि बाथ्रा जों खोनाबाय थादों आरो बिथांमोननि माखासेयाथ' खारखाबायानोसै बिजेपियाव आरो माखासेया खारबावगोन माखासेयाव जों फैगोन होननानै जों सिं बाथ्रा मोनथिबाय थादों दा बे हिसाबै बिथाङा जि उपाय गैला नालाय मानसिया जेरै थैयोब्ला थैनायनि सिगां गावनि माबा मोनसे बुंनांगौ जि आसा थायो बेखौ मानसिफोरनो फोसावलाङो बिपिएफआबो जोबस्रांनायनि सिगां बेबायदि माखासे आबुल थाबुल खोथाखौ बखिदों बेखौसो जों साननांगोन आं बेखौसो बिनि थाखायसो बिथांमोना बखिबाय थादों होननानै सानो खारन प्रेक्टिकेल जाखाला नङा होमबा जों दाखालि इउपिपिएलनि थार्ड ट्राइनेल कनफारेन्स खुंबाय बेवहाय जोंनि सेलेक्टिभ डिस्ट्रिक्ट लिडार प्राइमारि लिडार बिराद ग्रोम ग्रोम मोनसे मिटिं खुंनानै बिथांमोना जि मिसा बुंदोंमोन 16टा डिपार्टमेन्टखौ फानबाय बिटिआर जाया बे बुंदोंमोन नाथाय जों बेवहाय जोंनि इन्टारनेट डेभेलपमेन्टखौ जोङो बेवहाय रोखा मिन्थिनो मोनबाय दा बेवहाय बिथांमोना हाथास जादों जानांगौ बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायो बे समावहाय बिपिएफखौ जों मानो नांबावगौ बिथांमोना बिटिसि एकर्ड खालामखांबाय जिखिनि दफा जिखिनिखौ हाबाय मावबाय माखासेखौथ' बिथांमोना मावखायासै नङा होमबा जों बिटिसिखौ मानि थाखाय लाथ'दोंमोन सेपारेट स्टेट आन्दलन खालामफिनो जिरायथ'नाय बे एकर्डसोमोन नाथाय बिथांमोना बिटिसियावनो बे कनफाइन बेखिनियावनो बिथांमोना थाबाय थायो बिथांमोना आन्दलनखौ मदद खालामाखैमोन
आबसुखौ ना गोरान फोराननाय बायदि फोराननो नाजादोंमोन एकर्ड जाहोआखैमोन बोखावजोबदोंमोन NDP खौ नङा होमबा गासैयावबो दिनै हाग्रामाया मोनफा मोनफा फैलार आरो दिनै धोरोमनि बिथिङाव बिथाङा जि बिभाजन लाबोदों बेथ' माने बिथांनि थाखाय राजनितिक भाबै ग्रेट मोनसे लस होननानै आं बुंदों दा बेखायनो बिथांनि उबुल थुबुल BPF नि उबुल थुबुल बेखेवनायखौ बुंनायफोरखौ जेबो खोमा होनो गोनां गैला जोंहा VCD सिमफ्राय लानानै ब्लकनिफ्राय लानानै